Bodoland Radab Khorang Bizangko, Cable TV SCC, Channel number 276 आव फोसावनाय जाबाय। गोबाव समनि उनाव गोब्राब नाजानायनि गेजेरजों बर'नि मोनसे खौरां बिजों Bodoland Radab Cable TV SCC नि महर मोननो हाबाय। Bodoland Radabनि गाहाय सुजुगिरि मैखोम बसुमतारी आरो गाहाय सामलायगिरि दानसोरां बसुमतारी बिथांमोननि दैदेननायाव दिनै Bodoland Radab खौरां बिजोङा Cable TV SCC आव आबुं महर मोनबाय। बिदिनो दिनै Bodoland Radabनि गाहाय मावख' क'क्राझाराव बेखेवजेननाय एबा फोसावनाय हाबाफारि लानाय जादों। बेखौनो बेखेवना होजेनो एबा फोसावनानै होयो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि अनजालि बिसि फारुल बरालि बर'आ आरो हाबाफारियावनो बाहागो लाबावो बिटिआरनि डॉक्टर नीलुत सरगायारि बिथाङा। क'क्राझार मिउनिसिपल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्म बिथां आरबि प्रडाक्शननि गाहाय सामलायगिरि रिया ब्रह्म बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंनि गाहाय सामलायगिरिजों लोगोसे गाहाय सुजुगिरि आरो Bodoland रादाबनि मावफारिया बिथांमोनहा खौसेयै बाहागो लाना बे हाबाफारिखौ जाफुंसार जाहोयो। प्रथमते मैं सुजुगते Bodoland रादाबर समूह कर्मीबृन्दक मोर फाলৰ পৰা শুভেচ্ছা জনাওঁ আৰু মোৰো বিৰাট ভাল লাগিছে যে বড়ৰ আজি এটা কেবল চেনেল ষ্টাৰ্ট হৈছে আৰু খুব সোনকালে যাতে স্যাটেলাইটত আহে তাৰে আশা কৰোঁ মই। Bodoland रादाबটো কি ৰাইজক কি আহ্বান জনাইছে? যেহেতু আমাৰ কি নিউজ চেনেল বিলাক বা সাংবাদিকতাটো হৈছে গণতন্ত্ৰৰ চতুৰ্থ স্তম্ভ গতিকে মই তেওঁলোকক অনুৰোধ জনাওঁ বা আশা কৰোঁ যাতে ৰাজনৈতিক হেঁচাত বা ভৱিষ্যতে যাতে কেতিয়াও হেনেকুৱা ধৰণৰ পৰিৱেশত তেওঁলোকে নিজৰ যে চতুৰ্থ স্তম্ভৰ দায়িত্ব সেইটো নাপাহৰি পেলাই নিকাভাৱে তেওঁলোকৰ কাম কৰি যাব বুলি আশা ৰাখিছোঁ। बुंनांगोन जे बर'फोरनि गेजेराव गोबाव सम जोङो नुबोदोंमोन मोनसे समाव BL होननाय मोनसे केबल दंमोन जायखौ जोङो गोबां सुबुंफ्रा मिन्थिनो मोना नाथाय क'क्राझार सहरनि सुबुंफ्रा मिन्थियोमोन दिनै फैयै Bodoland रादाबा केबल टिभियाव होनो हाबाय गोबाव बोसोरनि उनाव जोङो 3 बोसोर जोङो पर्टेलाव दंमोन आरो दिनै बे नाजानायाव दिनै जोंनि खौरांगिरिफोरनि रायजोनि अननाय आरो गोबां बर'नि जे मेलेमजिबि सुबुंफोरनि मदद होनाय गासैयावबो जोङो दिनै बे जाफुंसार जानो हादों। जोङो बेखौनो बुंनो नांगोन खौरां बिजोङा दिनै गोख्रों जानानैल' जानाय नङा बेखौ अनसायग्राबो ओंखारनांगोन। जोंनि गेजेराव दिनै गोबां पर्टेल निउस दङ बिथांमोननि जौगानायखौबो जोंनि सरकारफ्रा जयै साननांगोन आरो दिनै जोङो नुनो मोनदों जे खौरां बिजोंनि गेजेराव गाग्लोबनायाबो गोबां जागासिनो दङ दिनै आसामावल' नङा सारा बुहुमावनो दिनै नेशनेल मिडियाफोरनि जे खौरांगिरिफोरखौ गोबां गाग्लोबनायखौ जों नुनो मोनगासिनो दं बिनि सायावबो जों सरकारा मोजाङै नायबिजिरनानै दायनिगिरिफोरखौ हमनायनि थाबै राहा लानांगौ आरो जोङो बुंगोन बर'फोरनि गेजेराव खौरां बिजों बुङोब्ला दिनै सानथ्र'हायै माखासे पर्टेल निउसफोर ओंखारदों जेन मोनफ्रोमबो मोनसे आब्रुथियै फैनानै नैबे थासारिखौ जेन बयबो मोनहैनो हायो। दिनै क'क्राझाराव जोङो बे ACC केबल चेनेलनि अनजिमाया जाहैबाय गासै 276 एबा 276 बेवहाय जोङो केबल नाम्बार होनाय जादों आरो क'क्राझार सहराव साफ्रोमबो जाय बिथांमोना केबल लादों ACC केबल लादों बिथांमोना नायनो हागोन दिनैनिफ्राय आरो आङो बेखौ खावलायदों जोंनि रायजो राजाफोरनाव माबा मोनसे गोरोन्थि जायोब्ला जोंनो फोरमायनांगोन जोंनो थाखाय मोजाङै बोसोन होनांगोन गाज्रिजों नङा सोंखारिनायजों नङा गावनि फंबाय साननानै गावनि उन्दै साननानै दिनै जोंखौ बोसोन होनांगोन आं बेखौनो खावलायो आरो इयुननि समाव जोङो बे खौरां बिजोंखौ थाबैनो सेटेलाइट एबा टिभिसनाव लांनो हानायनि जेन जोङो बयबो जोंखौ मदद होगोन थुलुंगा होगोन आं बेखौनो खावलायनाय थाबाय। बाक्सा सालबारि मुखुमानि सिङाव थानाय रायजो राजा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां किरण एन्टारप्राइज जेराव नोंथांमोना मोननो हागोन नोंथांनि फालांगि खालामनायाव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक आरो रिक्सा लोगोसे नोंथांनि न' बां लुनायाव गोनांथि जानाय बाला अन्थाइ सिमेन्ट इटा बाक्सा जिल्ला सालबारि मुखुमानि सालबारि भबानिपुर लामायाव थानाय बे किरण एन्टारप्राइजआव नोंथांनि थांना थानायनि जिउआव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक रिक्सा आरो बाला अन्थाइ सिमेन्ट इटाफोरखौ गोरलैयैनो मोननो हागोन। गोनांथि जानाय सुबुंफोरा 9101113708 आरो 9401079621 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन।